माधवबारियाव खाग्राबो गुलि गंजाकमानि सार शशि मोहन देबरमा बुथारजाकमानि कल्पना जमातिया विशाखापट्टनमाव बुथारजाकमानि अबाहायके ताइबो दङो किन्तु बिचार मायानो कक सानानि बागै तिप्रासानि राइट्सनो मोथाङै दुमनानि बागै सिनि मोसा थाङै दङ दिल्लीआव मोसानि कष्ट केबो बरफ खोनायाय दंमाया हायसे मा तुबुनाय बुमाग्रा अरनि सिमिस सुमाय ताङै थाङो थांमानि याक बुकसा थांमानि अक बुकसा किन्तु तुबै हायनाय तिप्रासानि बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जै मात्र कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मानियासे पर्यन्त जों दिनै युथ रकनो दिनै बार जारि खालामखाङो दिनै मंचनि बिसिंतै बुबाग्रानि बिसिङाव बाहायनो जों युथ रक सुमाय ताङै सानामो दङो बुबाग्रा फायासा पर्यन्त युथ रक नाखाय लामा तथौ तबो जोङो हाथाय कतर ना सिङै दंनाय बुबाग्रानि फाइनाल ककना हायसे दिनै मयथुमानो जागा जागाव नरम नुखोना थानाय किछुदिन सिगां बीजेपीनि टप तिप्रासा लिडार्स रक बुबाग्रानो भलायखाय खुब सिद्राबाय कक सामानि बुबाग्रानो बेंनाय लायमानि बुबाग्रानो सोराय लायमानि अबरक नरक खोना खोना किन्तु आं बरफनो दिनै सानानि मुसुङो जाय कत नेता होनाय रक नेशनल पार्टी खाने बीजेपीनि तिप्रासा रक फायै नायफायदे हाजार हाजार तिप्रासानि मोगथाय फायै नायफायदे हाजार हाजार तिप्रासा साथं गिरिं गिरिंखाय नखुक याखै दफानि बागै हानि बागै जबा खायनाय हिनै फायनायसिनि तिप्रासा रकनो साहस दंनि तिप्रासा रकनि बोसकाङो मकल बाय मकल नासिगै नरकनि ताताल ककनो सानानै हायसे गोरै बंनि थाने गोरै जे जागाव बुबाग्रानो नर्थ इस्टनि सारा राज्य रक्तिनि बरम रुबै रिङै बरफनि आइकन लिडार थाइके मानिउ अथच सिनि तिप्रासानि किछुजन नेता रक होनखांखाय पोस्टनि बागै रांनि बागै गारि कतर नक कतर थांनायनि बागै बुबाग्रानो हामिया कक सावो जदिनो बुबाग्रानो हामिया कक सामानि मोथा याखाय त्रिपुराओ हरजलाय सोंनाय त्रिपुरा हावो हरजलाय सोंनि बासानाय हायसे मोथाखनानि सम्भव तंला निया नुखना हाथाय सारिगो कोनो दिना जों रुट ब्लक नै साया किन्तु जेबाबे बुबाग्रा हायनानि रेखनाखायनो हाथाय कतर जत ब्लक नङै मा थांखा यान्ति गारि पर्यन्तसे लाइमानिया तिप्रासा दिनैबो थांसा दङ हायसे आबनि बागैनो आं सानानै बुङो खापांनि मा बाबु सं खापांनि दाखक बुकुक सं जत सिनि अक्रा जाक्रा रकनो बुबाग्रानि थानि सिनि बुखानि पयतनो मातनि नाय बुबाग्रानि थानि सिनि हुपनो मातनि नाय बुबाग्रा सिनि बागै चबा खाय दङो बुकसा थांजाक गुबै हायनाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन आं ताइ बिसिखौ